एयारपर्टआव खामानि मावग्रा नै बे दाउला बिसिना खेला माबाबाय थायोलै गोदान बियो गुवाहाटिनि नाया देनजार जाखासिन नालाय बिसोर बाहा दानग'नो जायखिया गावबागाव डिस्ट्रिक्टआव लांसै होननानै क'क्राझाराव आरो नों मारै दं आं मोजाङैनो दङ जोंनि बायदि रायलायनो सोलोंलाय एसे एमजे फंबाय आरो बेवाय खै बोसोर जाखो जेलाव थानाया खै बोसोर जाखो ना जेलाव थानाया बे जेलनि मोखांनिफ्राय बेटारि गारियाव थिखांबाय नै बेटारि गारियाव आरो दंबावसो नै माखासेफ्रा थांबाय बिजिनि सासे गार्लफ्रेन्ड नायदोंमोन आङो बेंगलि हेन्डेलानो खालामनो रोङाखैलै गार्लफ्रेन्डखौनो माबा आब'सो नुदलाबायानो एसे जायालै जाया खुलुमबाय मोजाङैनो दङ आं नोंलाय नों मारै दं आं मोजाङैनो दङ जोंनि बायदि रायलायनो सोलोंलाय एसे बर'नि एमजे फंबायनि जिउ जारिमिननि माखासे गोदान आपडेट थाबैनो बेंगल बिजिरसालियाव नुजाथिहैनांगोन नामा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो इउटुबारफोरखौ आं खावलायो Ndfb हानजाखौ बयबो हेफाजाब मदद होनो थाखाय जाहाथे खावलायो जेरै भाइरेल भिडिअखौ बयबो बर'नि इउटुबारफ्रा जेरै भाइरेल रायजो राजाफोरनि खाथियाव दिन्थियो थिग बेबायदिनो साफ्रोमबो Ndfb साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजा गुबुन BTC बिटिआराव थानाय जनजातिफोरखौ जाहाथे जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा खावलायो जानांबाय आं दिनै आनि फानि जावलिया पारनि सिमब्रेनाया नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा सायखं नोङो आंनि साननि सोराङाव इन्दो नोङो आंनि हर खोमसिया सायखं नोङो आंनि साननि सोराङाव आं जिउनि दावबायारि जानांबाय आं दिनै आनि फानि जावलिया Ndfbफोरनि थाखाय मोजां खौरां जायफोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दं Ndfbफ्रा बोसोर बिथांमोननि थाखाय मोजां खौरां बिथांमोना गाव-गावनि डिस्ट्रिक्टआव दाबावैनो दैथायहरजागोन जायफोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ दाबावैनो गाव-गावनि डिस्ट्रिक्टआव दैथायहरगोन दा बिथांमोना बे बोसोर
थानाय टाइमाव गावनि न'खरनि मानसिफोरा गाननाय जोमनाय बायना होफैदोंमोन आरो गावनि लोगोफ्रा बायना होफैदोंमोन आरो Ndfbनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गाननाय जोमनाय बायना होफैदोंमोन आरो बिथांमोना बे 10-12 बोसोर थानो गोनां समाव दिनै एसे गाबोन एसे माल बायनानै बिथांमोननि मालफ्रा गोबां जाबाय दा बिथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआव थांगोन बिथांमोना बे माल गोबांखौ लांफानो मोना दा बिनि थाखायनो गावनि न'खरनि मानसिफोरखौ लेंहरनानै बे मालखौ दैथायहरदों दा जायहा थाखा फैसा दं बिथांमोना गारि गुरा लानानै लांफैदों जायहा थाखा फैसा गैया बिथांमोना बासजों लांनो गोनां जादों कफ्लि नुनाया जेलनि बाहेरायाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि बाहेरायाव गाव गावनि न'खरनि मानसिफोरनो जेल सिंनिफ्राय दैथायहरदों जायहा थाखा फैसा गैया बिथांमोना बासजों थांनो ना ट्रेनजों थांनो बेबायदि जेंनायाव गोलैदों जायहा थाखा फैसा दं बिथांमोना गारि गुरा लानानै लांफैदों दा जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना हेफाजाब मदद हरोबा मोजां जाय न'खरफ्रा गुवाहाटीयाव फैनानै बिथांमोननि थफ्ला बिथांमोननि माखासे मालफोरखौ गाव गावनि डिस्ट्रिक्टसिम लांफैनो थाखाय माखासे थाखा फैसानि जेंना दा जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना गुवाहाटी मिरु जोबथेसालिसिम फैनो थाखाय माखासे सुबिदा खालामना होयो आरो बिथांमोननि थफ्लाफोरखौ लांनो थाखाय सुबिदा खालामना होयो